लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायहरनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। आंबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायावहाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै होदो अननानै। नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआनो जाहैबाय माने गणपति बाप्पा मौर्यखौहाय माने गुबुन मोनसे जायगायावहाय बिसोरो डेक'रेसन खालामनो दायो लांनो नागिरदों आरो माने गणेश फुजा फैथारसिगोन नालाय दायो बिनिनो दा बिसोरो बराय लांनो नागिरदों आरो माने दल दामै दामै दासो माने स्टार्ट जाहांदों नालाय मुर्ति बहायसिगोन आरो बिसोर दायो। ओरैबायदि भिरखा आरोना लोगोफोर मानसिफ्रानो आयौ लामा गंसे जायगा लाखाजोबो आरोना बिसोरो ओरैबायदि भिरखा नै एरायनोनो जायगा मोनखाया आरो फुजाया फैबा दंबावोसो लोगोफोर ओरैबायदि मानसि जाबावगोनखौ आं नुहुरो आरो दानो नै माबायदि माने फुजायानो जायाखै आरो माने जागोनसो बेयावनो ओरैबायदि मानसिखा। अब्ला लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। Hey, Rupi, don't let down.